होनाय जानाय नङा। लाइ होदों फिसाइया। समाजावहाय आरो जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा? दा फिसा फिसौ देराखै नामा? दा लाजिनाय गैया नामा? दा मान सनमान गैया नामा? हा? जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ, फरायनाय दङ, जामादि मोनबाय, फिसौ फिथाइ मोनबाय, दा लाजिनांगौ दंना न'खराव? ससियेल मिडियानि गेजेरजों नोंखौ मिथिं खालामनाया जोङो। दिनैनो निमाहा बिनांगोन। हाग्रा बारियावबो जोङो आवाज सावबाय, बावबो आवाज सावदों। सोरबा सानै मानसि दंमोन, सासे दा बुंनानै थाबाय, दिनै बेरासिन जागासिनो जाबाय राला। नैबे समाव बन्द' जानांगौ। बुजाखांबायबो जोंजों आरो दाख्लै बुजाखांबाय।